बेफोर फैसाफोरखौ होफिनजोबगोन नामा? गोजोनग्लाय जासिहरबाय आङो बिथांमोननो साबायखर जासिहरबाय बिथांमोननो आङो देरहासारनायनि मोनसे इसोरनाव आरज गाबनाय बेखौ जासिहरबाय कुनु थाखा फैसा गारनांगौनि खोथा गैया जों कमप्लिट मेरिटखौ बेस खालामनानैनो साख्रिखौ होनायनि थाखाय लाहार फाहारखौ खालामदों दा बे हिसाबै आं बेखौनो बुंबाय नो मानि नो देवानि मेरिट अनलि दा बेखौनो जोङो मेनटेन खालामनानै बे मास्टार साख्रिखौ होनो थाखाय लाहार फाहार खालामदों दा आंनि बुंनो गोनां बाथ्राया बेनो खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव बिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखायनो आरोबाव आङो भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय स' रायजोफोर जों दिनैनि समावहाय सावरायगोन नैबे इडुकेसन डिपार्टमेन्टनि मन्त्रि रबिराम नार्जारि सारनि सायावनो नैथियावहाय टेट क्वालिफाइनि सायाव सासे आइजोआ मा बुंदों बिनि सायाव जोङो सावरायलायगोन आरो जोबनायाव सेलथाय बिक्रम दैमारिया मा बुंनाय बेनि सायाव जोङो बाथ्रा सावरायलायगोन रायजोफोर बे समाव रायजोफोर जोङो नैबे लाइजामखौ लानानैनो सावरायगोन मैयाबो आं बे लाइजामखौ लानानैनो गिबिसिन थाराव सावरायनाय जादों दा नैबे लाइजामावहाय गोरोन्थि डेट होनायनि थाखाय आं मैयानि समाव बुंनाय जादोंमोन रायजोफोर दा बेखौहाय सोलायनानैहाय दिनखौहाय सोलायना होनाय जाबाय दा बाथ्राया जाहैबाय बिथांमोना गोरोन्थिखौनो मावखादोंमोन दै टेट क्वालिफाइ जानानै थानायफोरनि थाखाय जायफ्रा टेट एग्जाम होनानै दंखायोमोन बैसोरनि क्वालिफाइ जानानै थानायफोरनि थाखाय ओरैबायदि गोरोन्थि थारिख बुनानै होदोंमोन बिथांमोना दै दा गुवाहाटीयावहाय हुरुसुजाय मोनसे स्टेडियामावहाय बिथांमोना मोसाहैगासिनो दङ वर्ल्ड रेकर्ड खालामनो थाखाय गावनि जाथिखौ फेमास खालामनो थाखाय नैबेखौ नुसेयावबो बिथांमोना नैबे लाइजामखौहाय ससियेल मिडियायावहाय फोसावनानै होदोंमोन ससियेल मिडियायाव फोसावनानै होनाय माने बेखौ दिन थारिख थिग खालामखाबायमोन बिसोरो नाथाय बिथांमोना बखिजानानै रायजानानै आन्दाज मोननानै मोनदांनानैहाय गाज्रि मोनजानानै दिनैनि समावहाय नैबे लाइजामखौ नेवसिगारनानै गोदान बिथांमोना दिन खानानै होनाय जोङो नुनो मोनबाय रायजोफोर बेनि थाखाय आं गोजोननाय मोनदों दिनै बिथांमोननि टेट क्वालिफाइ जानायफोरनि थाखाय थारिखखौ सोलायनानैहाय 21, 22, 24 आरो 25 खालामनानै होबाय जोबोद गोजोननाय मोनदों आङो मानोना बै बागुरुम्बा मोसानायावहाय टेट क्वालिफाइ जानानै थानाय मानसिफ्रा बेयाव बाहागो लानाय दङ दा बिसोरनि थाखाय जोबोद उसुबिदा जादोंमोन दा बेखौ मिथिखानानैबो बिसोरो बेबायदि गोरोन्थि खामानि मावदोंमोन दा बेबायदि जागोन होननानै मोनथिखानानै मानो गोरोन्थि मावनांगौ जाखो दा बखि जानायनि सिगां बेखायनो A to Z सानग्रोनांगौ मोनथियाखैमोनब्ला गुबुन खोथा बियो नंगौना नङा दान मोनसे सिगांनिफ्रायनो बे बाथ्राया गोसारगासिनो दङ आरो बेल' नङा रायजोफोर बे मा होनो काउन्सिल इलेक्शननि सिगांनिफ्रायनो गोसारगासिनो दङ बे बागुरुम्बानि बाथ्राया UPPL सरकार सलायबाय थानायनि समनिफ्रायनो अब्लाबो बिथांमोना नासयनायनि मोनसे खामानि मावबायमोन नाथाय बिथांमोना साननै हयै बे खामानिखौहाय मावफिनबाय बिनि थाखाय आं गोजोननाय मोनदों खोनासंदो ससे रबिराम नार्जारि सारा मा बाथ्रा बुंदों आदब खायदाखौ बाहायनानै गासैबो जोंनि टेट क्वालिफाइड जायफोर केन्डिडेटफोर दं बिथांमोननि गासैबो डकुमेन्टसफोरखौ दिनै नायबिजिरनाय हाबाफारिखौ मावै फ्राय फोजोबनो हानाय जाबाय बेनि उनाव बेनि थाखायनो दा जोंनि टेट क्वालिफाइड जानाय केन्डिडेटफोरनि गासैबो डकुमेन्टसफ्रा थिग दंना गैया बेफोरखौ आरोबाव नायफिननो थाखाय अरिजिनेल डकुमेन्टसखौ चेक खालामनानै नायनायनि थाखाय मोनसे फिजिकेल माने मा होनो बेखौ फिजिकेल भेरिफिकेशन स्वयं केन्डिडेटआ गावनो जोंनि सिलेक्शन कमिटिजों मोगामोगि जानांगोन गावनि डकुमेन्टसफोरखौ लानानै गासैबो फैनांगोन दा बेखौनो जोङो खालामनो थाखाय फैगौ 17 तारिखखौ मोनसे तारिख हिसाबै प्रथम लाजेननाय जादोंमोन जाहाथे जोंनि टेट क्वालिफाइड केन्डिडेटफ्रा ओइदिनखालि फैनानै गावसोरनि अरिजिनेल डकुमेन्टसखौ दिन्थिफैनो हायो आरो जोङो चेक खालामनानै बेनि गासैबो डकुमेन्टसआव नंगौ नङाखौ प्रमाण हिसाबै जों जाहाथे लानो हायो नाथाय
बेवहायनो माखासे बाथ्राया बेवहाय माने बुंनो गोनाङा बे जाबाय जे ओइ दिनखालि जिहेतु आसाम रायजोनि गुवाहाटीयाव हर'हजाय स्टेडियामाव मोनसे बेसेबांबा गिदिर जारिमिनारि माने हाबाफारिखौ लानाय जादों। जोंनि बर' माहारिनि देरगाथाव मोनसे मुंदांखा बागुरुम्बा मोसानाय बेखौ माने मुलुगनि मोनसे रेकर्ड वर्ल्ड रेकर्ड खालामनायनि थांखिजों 10,000 जननि जोंनि बर' माने सिख्लाफ्रा बर' हिन्जावसा गथ'फ्रा बहाय मोसानायाव बाहागो लागोन। समायना रमायना बेसेबांबा मुहिगोनां नायथाव जोंनि बे बागुरुम्बा मोसानायखौ 10,000 जन बर'नि जोंनि आंगो बिब' बिनानावफ्रा बहाय मोसानानै दिन्थिफुंगोन। ओइदिनखालि भारतनि प्रधान मन्त्रि मानगोनां माने नरेन्द्र मोदी बिथाङाबो बाव बाहागो लाफैगोन। सारा आसामनि मन्त्रि मनला आरो गुबुन गुबुन दल संगठनफ्राबो बहाय बाहागो लागोन। आरो बेवहाय गोबां जोंनि टेट क्वालिफाइड टेटआव पास जानानै मोजां मोजां नाम्बार लाखिनाय जायफ्रानाखि साख्रि मोनथाव बेबायदि गोबां जोंनि बर' हिन्जावसा गथ'फ्राबो मोसानायाव बाहागो लाहैगोन साफा साफा मोसागिरि महरै। दा ओइदिनखालिनो जुदि जोङो फिजिकेल भेरिफिकेसनखौ लानाय जायोबा जोंनि गोबां स' माखासे माने बे टेट क्वालिफाइड जोंनि बिब' बिनानावफ्रा मोसानायाव बाहागो लाहैयोबा आरो एखे दिनावनो जुदि फिजिकेल भेरिफिकेसनाबो बेवहाय जुदि साख्रि मोननायनि हाबाफारियाबो जायोबा होमबा बिसोरो माने गोबां आख' फाख'आव गोग्लैगोन। गोबाङानो ओइदिनखालि फिजिकेल भेरिफिकेसनाव थानो हानाय नङा आरो साख्रि मोननायनिफ्राय बे खाबुनिफ्राय माने गोमानो गोनां जानो हागौ। बेखायनो जोंनि दा गुवाहाटीयाव जायफोर बागुरुम्बा मोसानो थाखाय थांबाय वर्ल्ड रेकर्ड खालामनो थाखाय थांबाय जोंनि हारिनि मोजां मोनसे मुं आरजिनो थाखाय थांबाय बे बिनानावफ्रा बे टेट क्वालिफाइड मोसागिरि बिनानावफ्रा जाहाथे गावसोरनि मोननो गोनां साख्रिखौ जाहाथे खहा जानो गोनां जाया बिथांमोनहाबो जाहाथे जोंनि फिजिकेल भेरिफिकेसनाव गावसोरनो माने देहाय मोदोमै थानानै गावसोरनि डकुमेन्टसखौ श' खालामनायनि गेजेरजों उनावहाय गावसोरनि साख्रि मोननायनि राहा लामाखौ मोननो हायो। बेनिफ्राय जाहाथे बिथांमोनहा खहा जानो गोनां जाया बेखौ नोजोर होनानै जोङो दिनैहाय जोंनि शिक्षा बिभागा सोलोंथाइ बिफाना फैगौ 17 तारिखआव जानो गोनां फिजिकेल भेरिफिकेसननि माने हाबाफारिखौ दोनथ'नानै जानुवारि दाननिनो 21, 22 आरो 24, 25 सानब्रैनि हाबाफारिजों जोंनि टेट क्वालिफाइड जानाय बिब' बिनानाव बिदा फंबाय जोंनि फरायसा केन्डिडेट बिथांमोननि फिजिकेल भेरिफिकेसनखौ जों लाफिनगोन। दा गुवाहाटीयाव जायफोर दिनैहाय मोसानो थाखाय थांबाय बागुरुम्बा मोसानायाव बाहागो लाबाय बे जोंनि बिब' बिनानावफ्रा गोसोआव जेबो गिनाय गैया, गोसोआव जेबो आफसोस गैयालासे, गोसोआव जेबो सन्देह लायालासे, गोसोआव मोनसे प्रेसार जेबो लायालासे उदां गोसोजों गेबें गोसोजों जोंनि हारिनि मोजां मोनसे मुं माने सारा पृथिबीनि मानसिफोरनो गोसार होनो हानाय बागुरुम्बाखौ मोसानानै वर्ल्ड रेकर्ड जाहाथे सोरजिनो हायो बेनि थाखाय मोसानायाव जाहाथे गोसो होयो जेबो बावहाय गोसोआव आशंका लानांगौ गैया बेनि थाखाय खाबु होनो थाखाय बिथांमोनखौ जोङो जोंनि फिजिकेल भेरिफिकेसनखौ फावसयदों। थैंक यू सो माच रबिराम नार्जारी सार आरो नोंथांनि मावथि साफ्रोमखौबो नैबे फिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय। आन्डारस्टेन्डिं जानानैहाय गावनि हारिनि सायावहाय नोजोर होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। बे समावहाय खोनासंबावदो सासे आइजोआ मा बुंदों टेट क्वालिफाइड जानानै थाग्राफोरनि सायाव नारसिननायखौ लानानै। गुड इभिनिं लोगोफोर। एलपि इउपि टेटनि जिहेतु मेरिट लिस्ट ओंखारनो गोनां जिहेतु फिजिकेल भेरिफिकेशन जानो गोनां जाखांबाय, खेबसे होखांबाय, खेबनै होखांबाय, बेनि सायावबो आरो फोथायनाय मोनबावाखै नामा? जेरावहाय भेरिफिकेशननि दरखार दङ बेवहाय भेरिफिकेशन खालामाखै, जेरावहाय भेरिफिकेशननि इसेबांबो दरखारानो गैला बेवहाय आरोबाव भेरिफिकेशन। दा जेरावहाय तन्न भेरिफाइ खालामखांबाय, भेरिफाइड जाखांखाबाय आरो बेखौ मानो फिजिकेल भेरिफिकेशननि थाखाय डाबल माने खनसे नङा खननै, खननै नङा खनथाम बेबायदि लेंहरबाय थानो गोनां जाखो मानो? आरो गासैखौबो जे लेंहरदों बेनि गासैखौबो माने माबा होजोबनो हागोन नामा? जबखौ माने होजोबनो हागोन नामा?
बे बिराद गिदिर सोंलु दानि बिटिसि सरकारनिसिम बै सोलोंथाइ डिपार्टमेन्टआव जिरायनानै थानाय सार आरो मेडाम बिथांमोननि भेरिफिकेसन खालामनाया माने फोथायजाथावना जायाखैसै नामा जे टेबोल गंसेयाव साथाम साब्रै सयजन गाहाम जिरायनानै भेरिफाइ खालामदों बै गोरों गोरा मानसिनि गोरों गोरा मेलेमजिबि सुबुंफोरनि भेरिफाइ खालामनाया जायाखैसै नामा भेरिफाइ खालामनाया जायाखैसै ना साख्रिखौनो होनो गोसो गैया ना मा जाखो बारंबार जोङो गोबां खस्थ' खालामनानै ज्राव ज्राव बेयाव थांबाय खेबसे नङा खननै जों खाथि खालानिफोराथ' लेंहरबानो थांब्रबनो हायो जों गोजाननिफ्राय थांनाया गोबां खस्थ' जायो फारसेथिं थाखा फैसानि प्रब्लेम फारसेथिं थाखा फैसानि गोनांथि बेफोर फैसाफोरखौ होफिनजोबगोन नामा साख्रि होनो जायनो साख्रि होनो हाया बैसोरनोबो बै खरसा जानाय फैसाफोरखौ होफिनजोबगोन नामा माने इसिबां गले गले भेरिफिकेसन खालामनांगौनि गोनांथि जाखो बुंनो थाङोब्ला बाथ्रायाथ' सैथो रायजोफोर खनसे नङा खननै खननै नङा खनथाम बेफोरबायदिथ' खालामनांगौ गोनांथि नङाना हयथ' फैसा लुबैदोंबो जानो हागौ नाथाय दिनैनि समाथ' ससियेल मिडियानि जुग रायजोफोर एसेबां दादा मादा खामानि मावनो हाया दा बेफोरखौ लानानै दिनैहाय जोङो खोनाखाबाय रबिराम नार्जारी सारा सिदा बुंखाबाय थाइसेबो थाखा लानाय जानाय नङा नाथाय जायफ्रा टेट क्वालिफाइ जानानै दङ साख्रि मोनगोन नै बिथांमोननावसो मा अबस्था बानायगोन बेखौहाय इयुनावसो नुसिगोन दे रायजोफोर नोंथांमोना नेनानै थादो दानिया फैदो सासे नङा मासे सेलथाय जिबौनि बुंनाय राव बिनि सायाव जों सावरायनोसै रायजोफोर सोर बिक्रम दैमारी ना बिक्रम दैमारीया जाहैबाय मासे सेलथाय जिबौ मिथिबाय दा सेलथाय बियो ओरैनिफ्राय हरै ब्लेड हरैनिफ्राय ओरै ब्लेड थगायग्रा थगायनो हायिखौबो थगायनानै जाहोग्रा सेलथाय बियो मिथिबाय दा सासे मा होनना बुङो धोरोमारि सासे सुबुं जानानैबो बेसिखिनि बाथ्राखौहाय बियो मोनथिसेयावबो मोनथियै बायदि रायजो राजानि सिगाङावहाय बाथ्रा बुंबायग्रा सासे सेलथाय बियो अब्ला रायजो राजा नोंथांमोन आं बिक्रम दैमारीनिनावहाय कुइसन खालामनो सानो 5 बोसोरावहाय UPPL नि सरकारावहाय बबेयाव दावराव जानाय आरो UPPL सरकारा सोर सोरनोहाय जौनि लाइसेन्स होनाय जुवानि लाइसेन्सखौहाय बेसेबां होनाय एसे फिननाय होयोब्लासो मोजां जागोन नङाब्ला जानला मोनला ससियेल मिडियायावहाय रायजोफोरनि सिगाङावहाय जुवानि लाइसेन्स होदों जौनि लाइसेन्स होदों होननानै बुंब्लानो जानाय नङा ना नोंथाङा जिआइटेक खालामनायखौनो लाइसेन्स होदों होननानै सानदों नामा ना बर'नि जौ गिसि जौ गोरान माइब्रा जौखौहाय जिआइटेक खालामदों बर'नि बेबो होननानै सिनाखि होदों बेखौनो लाइसेन्स होदों होननानै नोंथाङा सानदों नामा आंबो बिदिसो नुदों नोंथांनि बुंनाय रावखौ जेराव रायजो राजाफ्रा 2020 मायथाइनिफ्राय लानानै 25 मायथाइनि एन्डिंसिम UPPL पार्टीनि सायावहाय मोनसेबो दावराव दावसि नुवाखै एकमात्र सोरबायदिया नुदों बिक्रम दैमारीमोन बायदिया मानोना ज्रिं ज्रिं ना गोरान बायदि रानजोबबायमोन बेस्राफोर मिथिबाय दा बेनि खारनावनो बिथांमोना ओरै नङा हरै नङा हरै बाथ्रा बुंगासिनो दङ एसे फोरमान हो UPPL नि CM प्रमद बर' सारा सोर सोरनो जौनि लाइसेन्स होनायमोन जौनि लाइसेन्सखौहाय सरकार दङ हिसाबै सरकाराव थादों हिसाबै जौनि लाइसेन्सखौहाय दखानदारिफोरनो होगोन बिजनेस खालामग्राफोरनो होगोन नाथाय जौनि लाइसेन्सखौ मोनदों होननानैहाय बेयावहाय रुल्स गैयालासे रावबो इउज खालामनो हाया सरकारा जौनि लाइसेन्सखौ होयो नाथाय बिजों लोगोसे माखासे प्रट'कलबो थायो बेवहाय रुल्स थायो ओरैनो नङा जौआ नोंसोरनि बायदि दानि BPF पार्टीनि बायदि बिब्लानो थां जुवा होहै स्किम बिहैब्लानो स्किम मोना थां मानो दाइस खेला होनानै
रायजो राजाफोरनिफ्राय फैसा बख्ल'है जौ फानहै खख्र' होनानैहाय फैसा बख'है बेबायदि नङा मिथिबाय दा सरकारा बेबायदि नङा सरकारा लाइसेन्सखौ होयो मोनसे रुल्सखौ लानानैसो नोंसिनि बे दानि दे सोलिबाय थानाय बिपिएफ पार्टिनि जे लाइसेन्स ना बेबायदि माब्लाबो नङा হয় যদি প্রুফ দেখাই দিয়ক কয়জন ব্যক্তির লাইসেন্স দিছে মদ বিক্রি করিবার কারণে আর এই কিবা জুয়া দিবার কারণে কোন কোনে কয়জন ব্যক্তির ইউপিপিএল পার্টি কিবা লাইসেন্স দিছে এটু প্রমাণ দিয়ক এনে মিছা মিছি কথা কলে নহব বিक्रम दैमारि अब्ला गोजोन्थों रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि